ओमफ्राय आंखौ मायदि नुदों मामा गोसो सिंनिफ्राय बुं गोसोखौ खेवनानै गोसोनि दरजा जुदि बन्द'बा गोसोनि दरजा सनाखौनो मोनदों मामा गोसो दंबोला बुंनो लखोद तो हाय हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि दिनै भिडिअ आब'जों थिमाया मेकअप सोलोंगासिनो आरोना मेकअप खालामनो थाखाय मेकअप खालामनो थाखाय बिथाङा आंखौ मेकअप दायो सोलोंनाय हिसाबै आंनि मोखाङाव खालामगोन दिनै फार्स्ट टाइम बिथाङा सोलोंदों आरोना फार्स्ट टाइम खालामगोन स' माबायदि जायो मेकअपआ आंखौ माबायदि नुयो लास्टसिम भिडिअखौ अननानै गुसुं भिडिअसो बियो अननानै नायबाय थादो आंखौ माबायदि नुदों माबायदि जायो ओमफ्राय आब'जों थिमाखौ माबाफोर बुंनो सानदोंबाला नोंसोरो बुंहरनो हागोन माबायदि जादों माबायदि जाबावनांगौ बिथाङा सोलोंदोंसो नालाय आं हले सानदों आरोना फार्स्ट टाइमावनो बिथाङा ओरैबायदि पारफेक्ट आंखौ मोजां साजायखाबाय नै अलरेडि आधा अधुरा मोजां जानानै थाखाबाय आरो ससेखिनि दंबावो माबायदि जायो लास्टसिम अननानै भिडिअखौ जोबजासिम नायदो ससेल'सो भिडिअआ मेकअप खालामनायाव जों आब'जों थिमा आंजोंल'सोमोन स' आंनो मेकअप खालामनायखौ रावबो केमेरा खालामना होनो थाखाय रावबो गैयामोन नालाय आं केमेरा लानो मोनासै नै माबायदि जाखो लास्टआव आंखौ नायदो माबायदि जायो आरो लास्टसिम दंबावोसो बे जेबो नंबावासो दायो खानाया जेबो खालामनाय जायाखै बानायनाय जायाखै आरो ड्रेस गानबावाखैसो स' लास्टसिम माबायदि नुयो नोंथांमोना एक्साइटेड जानानै थादो आरोना आंखौ माबायदि नुयो स' नायदो माबायदि नुदों हाय मरमी आज तक तो मेरा फेस किसी ने ऐसा बनाया ही नहीं था आज पहली बार मैंने ऐसा खुद का फेस बना लिया है अभी सो देखो मुझे मैं कितनी ब्यूटीफुल लग रही हूँ मैं तो बार बार आईने में मुझे देखे जा रही हूँ बार बार वो भी एक बार नहीं दो बार नहीं बार बार देख लो मुझे कितना स्टाइलिश कर रही हूँ मैं अब इधर देखो इधर का मिरर में देख रही हूँ और इधर का मिरर में भी क्योंकि आप के कमरे में तो सारे तरफ मिरर ही मिरर है इसलिए मैं इधर भी देख रही हूँ और इधर भी देख रही हूँ यहाँ पे देखो यहाँ पे भी मिरर है सो मैं यहाँ पे भी देख रही हूँ मिरर ही मिरर है सारे तरफ अभी मैं देखो मैं कहाँ आ गई मैं पंखा के सामने आ गई अभी अपना बाल उड़ाते हुए मुझे क्योंकि बाल उड़ाना बहुत अच्छा लगता है वो भी पंखे में हवा में किसी भी कहीं भी उड़ने के लिए अच्छा लगता है ऐसा ना हो कि बाल उड़ाते उड़ाते सब बाल उड़ जाए और मेरा सिर ना टकला हो जाए ऐसा तो होने नहीं दे सकती मैं अभी देखो मैं कितनी सुंदर लग रही हूँ वाह मोर में क्या बात है मेरे जैसा ब्यूटीफुल और हैंडसम लड़की तो कहीं नहीं है हाँ हैंडसम बोलेगा तो कोई हंसेगा नहीं है मैं हैंडसम ही बोलती हूँ मुझे मैं खुद ही कितनी हैंडसम हूँ आई एम द मोस्ट ब्यूटीफुल इन दिस वर्ल्ड मैं ऐसा सोचती हूँ अभी देखो मैं कैसी लग रही हूँ मेकअप आर्टिस्ट जाहां नै आंखौ मेकअप खालामदों आरो दिनै मारै नुदों आंदों मोजां नुखादों आरो हा मिनै गावगाय मिनिदों आंखौ मिनिनाङा नोङो थ' दायो नायदो खानायखौ एसे ओरैनो आस्का खालामना लाबाय मानो होनबा दायो आब'जों थिमा खानायनि कर्सखौ मोनथ'वाखै आं बेबायदि खालामना होबाय आरोना दायो फाइनाल लुक्स नायदो ओमफ्राय जोंहा मामाया आंनो मा कमेन्टस होखो आंखौ जोहलि खालामनायनि थाखाय नै बिराद रंजानाय मोनदों बांद्राय देलायबा जर'फ्रा गोसोथोना लांगोन